फोरोङै दिनै बेसेबा गोलाव फोरोंबोबाय बिनि उनाव दिनै बिदाय लाबाय बे बिदाय लानायखौ नुनानै सारखौ माने जोबोद गोसोआव माने जोबोद दुखु मोनदों आरो माने सारा बिदाय लानानै बे फरायसालिनिफ्राय आरो फोरोंनायाव माने गथ'फोरा बाय बेक जागोन नामा बेफोरबायदि आरो माने बिदाय लाखांनायनि थाखायबो गोजोननायबो मोनदों मानोना सारा आरो बेसे फोरोंबावनो जोबोद खस्थ' बोरायलांबाय जोंफोरखौबो फोरोंदोंमोन दा जोंखौ साख्रि बाख्रि मोनहोनाय बायदि खालामबाय जोंथ' उन्दैनिफ्राय जेबो रोङाखैमोन सारा जोंनो गियान सोना होबाय लेखा फरा फोरोंहोबाय जों बिराद सारनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर आरो आंनिफ्राय जिहेतु नैबेयाव माने फोरोंगिरिया गोबां फरायसालियाव लांदां जाना दङ बेनि फारसे मा सरकारा माने बेखौ नायनांगोन जे गोबां फरायसालियाव माने गोबां मास्टार नांगौ जादों टेट पास जानायबो दङ बिथांमोनखौ माने थाबैनो पस्ट दिहुननानै सोनानै होनांगौ होमब्लासो जोंनि बे एलपि स्कुल बर' फरायसालिफोरा माने थांनानै थागोन आरो बेखौ माने सरकारा थाबैनो गोख्रों राहा लानांगौ माने बे सारनियाव जेरै दा भेकेन्सि जाना दङ नालाय बेफोरबायदिनो सोलांजोबनांगौ आरो आबुं खालामनांगौ रायजो राजाखौ आं जोबोद साबायखर होयो आंखौ जागायजेननायनिफ्राय बे फरायसालि रायजोफोरा खुसि मदद होदों आरो बिथांमोननि मदद होनायाव आं जोबोद खुसिजों बे गामियाव साख्रि मावनानै गाहाम मोन्दोंमोन मदद होदोंमोन आरो गथ' गथायफोरा मोजां सोलोंथाइ लानानै आंनि बोसोनखौ लादों होननानै आं सानो लानायनि थाखायनो बिथांमोना आथिं गसंनो हादों आं बेखौ नुनो मोन्दों आरो उन फासावबो गथ'फोरा बिदिनो मोजां माबा लानो हागोन आरो आंनो बोर होनाय थाबाय बे फरायसालियाव अरायबो जोंना थागोन आं बेखौ रायजोफोरनो मावबाय रायजोफोरा अरायबो मेगन होथों होननानै आं मावबाय आंखौ बिथांमोना जोबोद खुसिजों दिनै बिदाय होनो आं गोजोननाय मोन्दों बेराफारसे फोरोंगिरिफोरा फरायसालिनिफ्राय बिदाय लागासिनो दङ नाथाय बेखौ माने सरकारा दासिम सुफुङाखै जेरैबायदि माने गोबां फरायसालियाव दिनै सासेल' फोरोंगिरि जाना दङ जेरै नोंथाङाबो नोंथांनि बे डेम'क्रेसि दैमागुसुं गुदि फरायसालियावबो जिहेतु दिनैनिफ्राय सासेल' जासिगोन सरकारनि फारसे मा बुंगोन बे समाव आंबो सासे आजिरा लानाय फोरोंगिरि हिसाबै आं गोख्रोंहै सोंखारिनो लुगैयो सरकारखौ बेबादि नुसेयावबो बोसोर नुसेयावबो जोंनि मेगनाव नुदों माने जोंनि आजिरानि लांदां जायगाखौ सुफुङाखै आरो बेखौ सुफुंनो थाखाय सरकारखौ जों आजिरा माने खन्थायानो आजिरा फोरोंगिरिफोरा जोबोद माने गोख्रों सोंखारिनानै बिथांमोनखौ दाबि खालामदों दिनैनिफ्राय जिहेतु नोंथाङा गोबाव सम बेहाय 30 बोसोर जिहेतु सोलोंथाइजों नोंथाङा लोब्बा थाबोबाय दिनैफ्राय फ्रि जाबाय दा बे बेलायाव नोंथाङा बाखि थानाय समफोरखौ माबायदि बारहोगोन होनना सानो आं बाखि थानाय समफोरखौ जिहेतु गोदोनिफ्राय आं फोरोंगिरि मावब्लाबो समाज दैदोंमोन थुनलाइ आफादजोंमोन गुबुन धोरोम आफादफोरजों गुबुन आफादजों दंमोन आं बिदिनो समाजनि हाबा मावगोन आरो मोजांनि थाखाय आसि दिन्थिगोन आरो बे फरायसालियाव सानफ्रोमबो गेजेर फैनानै आं माने मेगन होफैगोन मावफागोन हानायसिम आं दा थानाय फोरोंगिरिफोरखौ लेङाइ फोरोंगिरिखौ आं मदद होफैगोन सरकारनि फारसे मा होनना खावलायगोन जिहेतु सोलोंथाइ बोसोर गोदान दायो एप्रिलनिफ्राय जागायजेनबाय गाबोननिफ्राय समनिफ्राय जागायजेनसिगोन बे बेलायाव आं बुङो थाबैनो माने जेरै लांदां जाना दङ नांगौ आंखाल जाना दङ फोरोंगिरि बेखौ थाबैनो सुफुंनांगौ आरो नङाब्ला नैबे फैबाय थानाय NEP निउ इडुकेसन माने पलिसिया साक्सेस जाया होननानै आं सानो फोरोंगिरि होआब्ला फोरोंगिरि सोसननायखौ नोंथाङा लुबैयो आं लुबैयो नैबे दैमागुसुं गुदि फरायसालि जिहेतु नोंथाङा सामलाय आफादनि आफादगिरि दिनै नैबेनिफ्राय जिहेतु सासे फोरोंगिरिया बिदाय लाबाय बे बेलायाव मा बुंगोन जोंथ' बुंनो गोनां दिनैनि दिनाव बिराद जों दुखु होनना सानना लायो खहा बिराद गिदिर खहा जोंहा मानो होनबा जोंनि बे गामियाव बै समाव सारा जेब्लानाखि स्कुलखौ गायसनजेनदोंमोन बे समाव जोंनि बे गामिया ओरैबायदि माने समसानमोन जेनेबा खुनु शिक्षा होनायानो गैयामोन खुनु जोंनियाव माबा मोनसे फरायथिनो गोनांबाबो जोंनियाव माने गुबुन गामिनिफ्रायसो लायनो गोनां जायोमोन बिदि प्रब्लेम जायो बेनिफ्राय जोङो दा सारानो जोंखौ बे गामियाव गाव फुट फायनानै जोंनि जायगायाव जायगा नागिरनानै बे माने बिराद मोदोर मोनसे जोंनो मन्दिर बायदि मोनसे स्कुल गायसननानै बे गामिखौ बिराद सोराङाव लाबोबाय माने बै समनिफ्राय दिनैसिम जोंनि गामियाव गासै माने गथ' गथायफोरा गोरों गोरा जालांबाय साख्रि बाख्रि जालांबाय माने जोबोद माने साबायखर बावनांगोन सारखौ आरो जों बेखौ सारखौ जों माने इसोर बायदि साननानै जों लायो दिनैसिमबो जों सारा जोंनि थाखाय अमर जाना थाबाय जोंनि सारा जिहेतु दिनैनिफ्राय बे दैमागुसुङाव सासेल' फोरोंगिरि जासिगोन सरकारनि फारसे मा होनना खावलायगोन दा सारा सरकारनिफ्राय जों बेखौनो लुगैगोन सार बायदिनो जोङो टिचार नांगोन फोरोंगिरि नांगोन जोंनो सार बायदिनो बिराद गावनि जेबायदि सारा जेनेबा फोरोङोमोन बेबायदिनो जोङो सरकार जोंनो बेबायदि एकदम माने सार बायदिनो गावनि बायदि साननाय गावनि बायदि साननानै फोरोंनाय बेबायदिनो माने फोरोंगुरु जोंनो नांगोन जों बेखौ हास्थायो सरकारनिफ्राय बेबायदिनो जोङो लुगैयो आरो
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हानजानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256